हेलो गाइस, नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गोदान भिडिअ बनायनाय जाबाय। ओमफ्राय माने नोंथांमोना थांनाय भिडिअ माने आं मोनथाम बुंदोंमोन नालाय सायारिया, ओमफ्राय मा होनना बुङो माने मोनसेखौ आं माने कपिराइट फैनायनि थाखाय माने डिलिट खालामनाय जादों आरोना। बिनिखायनो माने नोंथांमोना बुंहरबाय थानायखाय आं बे क्लियारिफिकेसनखौ होनाय जाबाय आरोना। माने मोनसेया बबाव गोमादों होननानै माने सोंबाय थानायखाय, मोनसेया माने कपिराइट फैनायखाय बेखौ माने डिलिट खालामना होनाय जादों आरो। ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनथाम गोदान सायारि लानानै फैलायबाय। नोंथांमोना बबे मोनसे सायारिखौ मोजां मोनो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। थ' बिदिब्ला दिनैनि मोनथाम सायारिखौ खोनासंसै। जोंना बिदि मानसिखौसो बांसिन मोजां मोनो जाय जोंनि खाफालावनो गैखाया आरो जायखौ जोङो माब्लाबाबो मोननोनो हाखाया। आंनो ना बिदि रिलेशनशिप नांगौ जेराव जों सानैजों ब्रेकआप जाया, हाबासो जागोन। जाय आंखौ गारनानै थांदों बियो मालाबाबो आंनि नङामोन। मानोना बियो आंनि मोनबा बियो आंखौ गारनानै थांनाय नङामोन।